कख्लाबारि साफागुरि आन्सलिक committee AATSU all Assam tribal student इउनियननिफ्राय नैबे फ्रि कचिंखौ माबानाय जादों। टाइमा 4टानिफ्राय बा 4 बाजिनिफ्राय 6 बाजियालागै क्लासा जागोन, बेखिनियानो। नोंथांमोन। जोंनि थांखियारि नोजोरा जाबाय बे जोंना गामि ओनसोलाव गथ'फोरा सोरबा ग्रेजुवेटआनो जा, सोरबा पस्ट ग्रेजुवेटआनो जा, माने माबाखौ साख्रिखौ नागिरनाय बा जब अरियेन्टेड जि माबा सोलोंथाइ स्किल्स, बे बुस्थुआ गैया। भकेसनेल स्किल्स, प्रफेसनेल स्किल्स बेफोरो गैया। थ' जों बे बेसिक फाउन्डेसन गथ'फोरनो मा मा नांगौ साख्रि मोननो थाखाय, बेखिनि माबाखौ जोङो इनपुटखौ होगोन होननानै थिरांथा लानाय जादों, डिटारमाइन खालामनाय जादों। ओंखायनो बे फ्रि कचिंखौ होनाय जादों आरो बे गोसो गुदुं बिथांमोननि थाखायनो बे जोङो फ्रि कचिंखौ होनाय जादों, जायफोरा माने गोसो दं खिन्थु टाउन सोहोराव थांनो हाया, फाइनान्सियेलि उइक, बिथांमोननि थाखायनोथ' बे सुबिदाखौ जों बानायनो नाजादों। आरो माने खावलायहरनाया बिसोरनि थाखायनो जों माबाखौ बानायनाय जादों, सुबिदाखौ बानायना होनो नागिरदों। माने जोंना ट्राइबेल मानसिफोरा, जोंनि गामि ओनसोलनि ट्राइबेल मानसिफोरा माने इक'नमिकेलि बिराद उइक। बिसोरो थांनो माबानो हाया, गुवाहाटि बा टाउन सोहोराव थांनानै कचिं लाहैनो हाया। थ' ओंखायनो जों बे सुबिदाखौ खालामनाय जादों। जिहेथु जों ट्राइबेलफोरनि खामानि मावनो थाखायनो ओंखारदों, अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन, ट्राइबेलफोरा जिहेतु फाइनान्सियेलि उइक, इडुकेसनेलि उइक, गासैबो साइडआव जों उइकनेसखौ नुहुरदों। बेनि थाखायनो जों बिथांमोननि आपलिफ्टमेन्टनि थाखाय नैबे कचिं आरो माखासे गुबुन गुबुन माबाखौबो लानो जों सानदों। दा स्टार्टिं जाबाय जोंहा माबाजों, फ्रि कचिंजों जों स्टार्ट खालामनो नागिरबाय। आरो जोंनाथ' दा सिभिल सार्भिसाव बिराद माबा खम जानानै दं बर'फ्रा बा ट्राइबेलफोरा। थ' बे जों कनसिसटेन्टलि सिभिल सार्भिसखौ बांसिन माबा इन्टारेस्ट होगोन। खिन्थु उन्दै उन्दै गथ'फोर जायफोर फैगोन, माने डिफेन्सआव थांनाय बा एसएससिआव थांनाय, बिथांमोननि थाखायबो जों अरियेन्टेसनखौ होगोन बा बेसिक फाउन्डेसन लेभेल कर्सखौ जोङो माबानानै होगोन आरो फेसिलिटेट खालामनानै होगोन आरो।